हेलो खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबनाय जालायबाय नोंथांमोना मिथिगौ ना मालाबानि समाव ससियेल मिडियानि गेजेराव ओरैबायदि डेंजारास भिडिअ क्लिप ओंखारनानै फैयो बहाय जोङो बुंनानै फोजोबनो हाया दा बैफोरनि सायावनो आङो एसे नोंथांमोनजों जकिं खालामनो होननानैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैलायबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा मिजिं खालामनाय थाबाय जानो हागौ बे भिडिअ क्लिपआ फिल्म शुटिंनिमोन नाथाय बेवहाय ओरैबायदि एक्शन जादों सिगाङाव एक्ट्रेसआ खारस्लिउ फैबाय जेब्ला एक्टरनि गोदनायावहाय जिंदाङै बादेंलाय फैयो अब्ला ओरैबायदि जाथाय जाबाय माथ्रि नांलायनाय नंगौ नामा दाख्लै थांनाय बारनि जुब जुब अखा हानायजों दै बाना जानायजों गासै लोमलाजोबनानैहाय बिलावफ्रा गोसारजोब्बायना दा बेखौनो गिनानै बागदावदोंमोन बियो मोनसे बाथ्राया सल' बाथायावबो दं लोगोफोर जोंनि बर' आइजोफोरनि ड्रेसआ सासे बुरैया गोदान दख'ना गाननानैहाय गोजाननिफ्राय थाबायबोनाय नुहुरोब्ला बेखौ गोजानावहाय सिख्ला बायदि नुहुरो बिखौ आङो सल'बाथायावबो खोनानो मोन्दों दा बियो फैयै जोंनि बर' सावथुनफ्रावबो बेरखांनो हमबाय नोंनिबा बै फैबाय थानाय हिनजावा सिख्लाना बुरि दे क्या तकलीफ है इनको मा नांगौलाय सिख्लाना बुरि खाथियाव सफैब्ला मेगन बिसोरना थाबायब्ला मोनगोनसो आंजों मानि फेर नोंनि खोथा खाथियाव फैबा आइ लाभ इउसो बुंबावगोन आं नाहरदो जाम्बा लरग' मेगन बिसिना नाहरदो माथो आइसो जोंनि बर' आइजोफोरनि ड्रेसआ ओरैबायदि गोथार ओरैबायदि मोजां ओरैबायदि समायना बेखौनोबा जोंनि बर' आइजोफ्रा गानबावो माबा थोन थाथा मोनोनो माबा गिलिट मोनोनो माबा बोबथायोनो बैफोरबायदि बुंलायबावो दा बैफोरबायदिनो आरो माने जोङो गावनि बिमाखौब्लाबो गोजानाव दख'ना गोदान गाननाय नुयोब्ला बेखौ सिख्ला बायदि नुनानैहाय जोङो ओरैबायदि बुङो बै आंनिलै बै गिदिरनि आंनिलै बै जिंनि आंनिलै नैफोरबायदि बुङो मानि थाखाय बुङो मानोना जोंनि ड्रेसानो बिराद समायनाखाय बेखौ बुरैब्लाबो गोजाननिफ्राय सिख्ला बायदि नुदों नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाब्ला जाबाय दे बे बाथ्राखौहाय खिन्थु आं बेवहाय जकिं खालामनाङाखै माने आङो बेखौ लाफानाय जादों जोंनि हारिनि ड्रेस हिसाबैहाय माने बियो बै सल'बाथाजों बेवहाय एसे बेरखांफानाय बायदि मोन्दों आङो बेनिखायनो बेखौ लाफानाय जादों आरो ये बड़ी अच्छी बात कही आप नैथि भिडिअ क्लिप बे भिडिअ क्लिपआवहाय ओरैबायदि नुथाय नुनो मोन्दों लामानि गेजेर स्कुटिजों थांबाय थानाय बाजैमोनखौ ओरैबायदि गोमोथाव माब्लाबाबो नुफेरै बेफोरबायदिखौ दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरावहाय बेरखांफैनायखौ नुनो मोन्दों मानो होनोब्ला बे बाजैया माने बावनानै हेलमेटखौ उल्था गानदोंमोन जाहैदों बैनि थाखायनो दा बे भिडिअआ ओरैबायदि भाइराल जागासिनो दङ मोखां बिजाबनि गेजेरावहाय नोंथांमोना बेफोरखौ नुवालासिनो थायाखै दिनैसिमावहाय हेलमेट तो उल्टा के पीछे मा होनबावनांगौ जाखो नोंनि जिउ असे जिउ नोंखौ मोनाब्ला थैथारगोन आंनि देख्रुबनान नोंखौ मोनाब्ला कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो बे भिडिअखौहाय रावखौबो रावनिबो गोसोखौ दुखु होनो बा बोराब होनो होननानैहाय लानानै फैनाय जायाखै बे भिडिअखौ लानानै फैनाय जाहैबाय जकिं हिसाबैहाय बिनिखायनो बेवहाय रावबो सिरियास लानांगौनि गोनांथि गैया भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो